मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्ला एबसु बड'लेण्ड इउनिभार्सिटि इउनिट कमिटि एबसु आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि इउनियन बडि जथाय दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर डक्टर बाबुलाल आहूजा बिथांखौ लोगो हमदों। थांनाय डक्टर लाइस्राम लादु सिंहनि सायाव मुलुगसोलोंसालिनि इसिङारि आरो बायजोआरि थासारिया जोबोद गाज्रि जादोंमोन, जायनि थाखाय फरायसा फरायसुलि बिटिआर ओनसोलनि रायजो राजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि हेंथायै बिथा खालामनानै दाबि होनो गोनां जादोंमोन। आरो दाबि बायदिनो आसाम सरकारा लादु सिंहखौ बोखारदोंमोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बर' हारिनि सोमावसारनायनि उनाव गायसनजादोंमोन आरो बिटिआर ओनसोलाव बेयो मोनसेल' गोजौ सोलोंसालि। बेनिखायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सायाव बर' रायजो राजाजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरा मोनसे सिमां आरो मिजिं दं। गावगावनि गथ' गथाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोजौ आरो मोजां सोलोंथाइ लानो हायो आरो बे सोलोंथाइ लानायनि गेजेरजोंनो जिउआव जाफुंसार जानो हायो। बे थांखिखौ नोजोर बोनानैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर डक्टर बाबुलाल आहूजाखौ लोगो हमफैदों। लोगोसे बे लोगो हमनायनि गेजेरजों माखासे नांगौ जानायखौबो दाबिखौ होदों। बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आरो क'क्राझार जिल्ला एबसु जोंहा बड'लेण्ड इउनिभार्सिटि इउनिट कमिटि एबसु आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि इउनियन बडि जोङो जथायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मानगोनां भाइस चेन्सेलर BL आहूजा प्रफेसार बिथांखौ जों लोगो हमो आरो बिथाङा दिनैनि बे 15 अक्ट'आवनो थांनाय मार्च दाननि 15 अक्ट'आव बिथाङा जइन जादोंमोन। प्राय 2 मास दिनै कइन्सिडेन्टलि बे अक्ट'आ गोरोबदों। 2 मासनि उनाव जों बिथांखौ लोगो हमनो फैदों आरो फर्मेलि आरो अफिसियेलि लोगो हमनो फैदों। जिहेतु थांनाय समाव बेयाव लादु सिंह दङमोन आरो लादु सिंहनि नेतृत्वआव मुलुगसोलोंसालिनि जि इसिङारि आरो बायजोआरि जि थासारि जथेस्थ' गाज्रि जाबायमोन, जायनि थाखाय फरायसा फरायसुलि बिटिआर ओनसोलनि रायजो राजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि हेंथायै माखासे खोथा जोङो जि एलिगेसन दङमोन बेखौ बिथा खालामनानै बेखौ सोलायनांगौ होननानै जोङो दाबि होनो बाध्य जादोंमोन आरो दाबि बायदियै आसाम सरकारा बिथांखौ बोखारदों। जों बिनि थाखाय आसाम सरकारखौ दिनै फिन धन्यबाद होयो आरो BL आहूजा बिथाङा इन्टारभिउनि गेजेरजों बिथाङा गोदानै एपइन्टमेन्ट मोनदों। बिथाङा जोंनि जायगानि नङा, खिन्थु जोंहा अरायबो गोथौहै आरो स्ट्रंलि जोंनि जि दाबि बे दाबिया जाबाय जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बर' हारिनि जातीय आन्दलनजों आलादा रायजोनि आन्दलननि उनाव गायसनजानाय मुलुगसोलोंसालि आरो लवार आसामनि बा बिटिआर रिजननि बे गोग्लैसोनाय ओनसोलनि मोनसेल' हायार इनस्टिटिउट आरो प्रिमियार आरो लिडिं बे मोनसे प्रेस्टिजियास इनस्टिटिउट। दा बेखायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सायाव बर' रायजो राजाजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया मोनसे सिमां आरो मोनसे मिजिं दङ, जाहाथे गावबा गावनि गथ' गथाया बेयाव पस्ट ग्रेजुवेट आरो बाखि कर्स लानानै मोजां सोलोंथाइ लानो हायो आरो बे सोलोंथाइ लानायनि गेजेरजों जिउआव बिसोर जाहाथे साक्सेसफुलि गावखौ दाना लानो हायो। दा बेखाय बे मोनसे थांखि आरो उद्देश्यखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो भाइस चेन्सेलरखौ लोगो हमफैदों आरो बे लोगो हमनायनि गेजेराव जिफोर जोङो दाबिखौ होदों बे दाबियाव जे सिगांनि समाव बे दाबिफोरखौ लानानै जोङो आवाज दैखांबोदोंमोन। टाइमलि एग्जाम कन्डाक्ट खालामनांगौ, टाइमलि रिजाल्ट होनांगौ, एग्जामनि नटिफिकेसना सम मथे जानांगौ आरो लोगोसेयैनो रिजाल्ट डिक्लेरेसनाव खुनु कारनाव डिले जाया, माने मार्कशिट सार्टिफिकेट आरो रिपर्ट कार्ड मोननायाव खुनु कारनाव जाहाथे बियो लेहेम जाया, जायनि थाखाय थांनाय समफोराव कलकाता, दिल्ली बा गुवाहाटीनि गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालियाव सिलेक्सन जासेयावबो गोबां स्टुडेन्टआ आन्डार ग्रेजुवेटनिफ्राय जायफोरा PGआव एडमिसन लानो गोनांमोन बिसोरो बन्सित जानो गोनां जादों। बे बिथिंखौ जों बुंदों आरो गोबां स्टुडेन्ट जायफोरा डिजार्भ, जायफोरा मेरिट, बिथांमोननि रिजाल्ट गाज्रि जानायखौ नोजोर बोनानै आरो बेखौ गोबां दावराव दावसि थांबाय एफिलिएटेड कलेजफोरनि आन्डाराव। दा बै जे 40% जे पलिसि दङ बे पलिसिखौ दिनै इउनिभार्सिटिया माइनर माबा मोनसे कारेक्सन खालामदों, एडजास्टमेन्ट खालामदों,
खिन्थु फार्दार बे पलिसिनि आधाराव कुनु जाहाथे जोंनि स्टुडेन्टनि रिजाल्टआ गाज्रि जाया आरो बिथांमोना जिउआव आस'खान्दा जाया बन्सित जाया बिनि थाखायनो जोङो बे इस्युखौ जों रेज खालामदों गोदान डिपार्टमेन्ट गायसननांगौ हिन्दीनि डिपार्टमेन्ट बेंगलि नेपालि हिउमेनिटिस हिसाबै बे डिमान्डआ दंखायो बर' डिपार्टमेन्टआ जेरैबायदि दङ बयबो हारिनि राव लेंगुवेजआ बेयाव थानांगौ जोङो लुबैयो लोगोसेनो प्रफेशनेल जिफोर कर्सेस MSW फिजिकेल इडुकेसन बा नोङो माने मास्टार अफ लाइब्रेरि साइन्सेस मास कमिउनिकेसन एन्ड जार्नालिजम फिल'सफि ससियल'जि बे डिपार्टमेन्टफोरखौ जोङो दिनै गायसननो थाखाय रेज खालामदों आरो बेनि अनगायैबो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट एडिशनेल क्लासरुम नांगौ आरो इनटेक केपासिटि जि एडमिसन बे एडमिसननि इनटेक केपासिटिखौ बांहोनांगौ कारन बहुत स्टुडेन्टआ बेयाव एडमिसन मोननो थाङा 30-35 इनटेक केपासिटि गोबाङा बेनिफ्राय बन्सित जानानै अपेन स्कुल बा डिस्टेन्स लार्निङाव डिग्री लानो गोनां जायो दा बेखायनो जोङो एडिशनेल क्लासरुम बानायनांगौ आरो लोगोसे सिट एनहेन्समेन्ट खालामनांगौ बे जोंनि दाबि फैबाय थानाय समाव टिचिं आरो नन टिचिं बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जेसेबां एपइन्टमेन्ट जागोन जों मिथिनायाव प्राय नन टिचिंआव 100निबो बारा दङ आरो 40-50तानि बारा प्रफेसार एसिस्टेन्ट प्रफेसार गोबां पस्ट बेयाव भेकेन्ट जानानै दङ बिनि एपइन्टमेन्टआ जागोन आरो एपइन्टमेन्ट प्रसेसआ जाबाय इउनिभारसिटिनि इन्डिपेन्डेन्ट मोनसे अथरिटि बिस्रा अट'नमि पावार जिहेतु दङ दा बेखायनो भाइस चेन्सेलरखौ जों खावलायदों 70% पस्टआ टिचिं आरो नन टिचिं बिटिआर ओनसोलनिया जानांगौ आरो जोंनि लकेलनि सेन्टिमेन्ट इमसनखौ नोजोर होनानै आन्दलननि उनाव दानाय बे इउनिभारसिटियाव जोंनि फरायसा फरायसुलिया फरायखांनायनि उनाव जाहाथे बिथांमोना बे जायगायावनो साख्रि मोनो आरो गावनि असे आपुन साननानै इउनिभारसिटिनि फिउचारनि थाखाय जाहाथे हाबा मावो जोंनि साननाया बे आरो दिनै भाइस चेन्सेलरा बुंदों जे नन टिचिंआव 80-90% रिजार्भ लकेलिटिखौ इन्ट्रेस्टखौ नायनानै बिथाङा होगोन बिनि थाखाय गाव खामानि मावगोन होननानै जोंनो प्रतिश्रुति होदों आरो नैबे टिचिं स्टाफनि बेलायावबो 50नि बारा बिथाङा बिनि सायाव खामानि मावनो नाजागोन होननानै जोंनो खोथा होदों जोंनि दाबिया 70% फिउचाराव बिथांमोना मा रल प्ले खालामो इन्टारनेल बे मेटारनि सायाव जोङो आरोबाव सावरायबावगोन कारन जोंनि मानसिफ्रा गुबुनाव थांनानै गोबाङा साख्रि मोना आरो गोबां जायगायाव जोङो लकेलिटि आरो आनलकेलनि थाखाय जों बन्सित जानो गोनां जायो दा बेखायनो बर' मानसिया बा ट्राइबेल मानसिया बा बिटिआर ओनसोलनि सुबुंफ्रा जाहाथे बेयाव मोनो आरो गुबुन गुबुन आसामनि बेयाव बर'फ्राबो जाहाथे एप्लाइ खालामनानै साख्रि मोननायनि स्कपखौ जाहाथे लानो हायो बिनि थाखाय जों दाबि होदों गोबां रिसार्च बेस एक्टिभिटिस जोंनि ससिय' इक'नमिक आरो ओनसोलखौ जौगाहोनायनि थाखाय बे इउनिभारसिटिनि इनिसियेटिभआव जानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जि दाबि दङमोन आरो थांनाय समाव बे दाबिखौ रेजिस्टार बिथाङा एक्सेप्ट खालामनानै आथिखालनि रेजिस्टारनि इनिसियेटिभआव मोनसे एलटमेन्ट होनाय जादों बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एबसुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि प्लेसमेन्ट सेलजों जथाय लोगो नांनानै बेयाव सिभिल सार्भिस अरियेन्टेसन मोनसे केम्पास गायसननाय पार्मानेन्टलि आरो बे एलटमेन्टखौ लानानै दिनै जों गोथौयै गुवारै सावरायबाय 15 जुननि उनाव मोजां सान लानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सिभिल सार्भिस आरो मेडिकेल इन्जिनियारिं आदार एलाइड कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय पार्मानेन्ट केम्पास बेयाव गायसननाय जागोन आरो बिनि गेजेरजों फरायसा फरायसुलिया बिसोरो रेगुलार अरियेन्टेसन आरो क्लास लानो हानायनि अनलाइन आरो अफलाइन बे स्कपखौ मोनगोन आरो इउनिभारसिटिनि फेकाल्टि बिथांमोनखौनो जोङो मेक्सिमाम बेयाव एंगेज खालामगोन बिकन IS दिल्लीनि जि इनस्टिटिउट दङ बिथांमोना बेयाव एंगेज जागोन आरो बिनि गेजेरजों बे बिथिङाव जोङो मैखोमै खामानि मावनो हागोन होननानै जों मिजिंथिदों दिनैनि सावरायनाया गोजोनथाव आरो मिजिंथिदों जे जिखिनि जेंनाफोरखौ जोङो रेज खालामदों बे जेंनानि समाधान जागोन आरो भाइस चेन्सेलर बिथांखौ बुंदों जे सोमावसारनायनि शहीदनि बिनिमयाव गायसनजानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फिउचार भिजनखौ लानानै बिथाङा खामानि मावनांगौ लकेल इन्ट्रेस्ट बिटिआरनि इन्ट्रेस्टखौ लानानै खामानि मावनांगौ आरो स्टुडेन्टनि फिउचारिस्टिक जि मोनसे बिसोरनि सेफगार्ड आरो बिसोरनि एजुकेसनखौ लिड खालामनायाव बेखौ नोजोर बोनांगौ
आरो कुनु कारनाव इउनिभार्सिटिनि इन्टारनेल आरो एक्सटार्नेल बिथिङाव बेबायदि गोदान थासारि थांनाय समाव जिफोर एक्सपिरियेन्सखौ जों नुबाय बे थासारिफ्रा जाहाथे जाया आरो मोनसे टीम इउनिभार्सिटि हिसाबै भाइस चेन्सेलर रेजिस्ट्रार एकाडेमिक रेजिस्ट्रार कन्ट्रलार जथायै जाहाथे बिथांमोना खामानि मावो रावनिबो सार्थखौ बेयाव प्रायरिटि होआबासिनो इउनिभार्सिटिनि सार्थआ बा बड'लेण्ड ओनसोलनि सार्थआ बेयाव फरायसा फरायसुलि आरो एकाडेमिक सार्थआ बांसिन गुरुत्व मोनो बे बाथ्राखौनो जों बिथांनो कनभे खालामदों रेज खालामदों आरो बिथाङा बेखौ माने माइन्डआव एटेनसनाव लानानै खामानि मावनो होननानै जोंनो खोथा होदों नायनि इयुननि समाव बिथांनि जिखिनि कमिटमेन्ट बेसेबां फिथाइ थायो आरो उननि समाव जोङो डेफिनेटलि जोंनि जिखिनि स्टुडेन्ट रिलेटेड एकाडेमिक रिलेटेड इस्यु दङ बेखौ फारि फारि रिजल्भ खालामनो थाखाय जोङो इउनिभार्सिटि अथरिटि राज्यपाल आरो आसाम सरकारजों जोङो कन्टिनिउवासलि जोंनि जि मोनसे दाबि बे दाबिखौ जों लांबाय थागोन गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लरिं वालपेपार स्टिल रुफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन